खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे राजखान्थियारि खौरां होनो नागिरदों थारैनो नोंथांमोना नुनो मोनदों दे बावैसो सान सिगाङाव जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोख्रों दैदेनगिरिफोरा बे समाव बिबान नागारनाय आर'जलाइ गथायनाय बे गथायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बे बाथ्राखौनो लानानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय होनायखौ नुनो मोनदों। बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासैनो गोमोरलांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। बिपिएल राजखान्थि हान्जाया शक्तिशाली जानाय लोगो लोगो बिपिएफ हान्जाया लासै गैया जालांनो हमदों। बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोहोगोरा जाबोगासिनो दं आरो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासैनो गोमोरलांगासिनो दं होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोख्रों दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव दोलो नागारगासिनो दं आरो दोलो नागारनायखौ बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। थामहिनबा बे समाव बिथाङा बुंथिदों जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लासैनो गोहोगोरा जागासिनो दं आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया लासैनो गोमोरलांगासिनो दं होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया खोमानानै दोननाय जे लकसभा थामहिनबा एमपि बिसायख'थि बे बिसायख'थियाबो थामहिनबा बे समाव एमपिखौबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लाबोबाय बा गावनि आवथायाव लाबोबाय आरो गुबुन फारसेजों बे समाव राज्यो सभानि एमपि बे एमपि सिटखौबो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लाबोबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया खोमानानै दोननाय क'क्राझार लकसभा बे लकसभाखौबो इउपिपिएलनि आवथायाव जों लाबोनो हाबाय आरो गुबुन फारसेजों राज्यो सभानि एमपि बे राज्यो सभानि एमपिखौ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया लाबोनो हाबाय होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा। बिपिएफआ खोमानानै गालांनाय एमपि बे एमपिखौबो इउपिपिएलआ लाबोफिनबाय। बिपिएफआ खोमानानै गालांनाय बे राज्यो सभानि एमपि बेखौबो इउपिपिएलआ लाबोफिनबाय आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव गोख्रों जे साथाम दैदेनगिरि बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा खावलायदों जे बे समाव रिजनेल पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायावनो जगदान जानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां नीलुत स्वर्गियारि बिथाङा मानोना बे समाव रिजनेल पार्टिया बर' हारिनि थाखाय थामहिनबा नैबे ओनसोलनि थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दङ आरो जायखौ खौसेयै जोङो मावगोन बा मावनांगौ होननानै बाथ्रा बुंदों आरो बिथाङा खावलायदों जे बे समाव बिथांमोना रिजनेल पार्टियावनो थानांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा मानोना बे समाव रिजनेलनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय खौसेनो खामानि मावनो गोनां गोबां दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा आरो बिथाङा खावलायदों जाय बिथांमोना बे समाव बिपिएफ नागारनानै बे समाव दं बिथांमोनखौ इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव बिथाङा हांख्रायदों थामहिनबा बे समाव जगदान जानो थाखाय खावलायदों बिथां डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। सानफा एफा बेबायदिनो बिपिएफ दोलोआ जोबलांनायनि लामायाव आङो खोब दुखु मोनदों जे बेबायदि इसिबां थाबै बिपिएफ हान्जाया जे जोबस्रांगोन आं बेखौ सानाखैमोन। आं सानदों जे बिपिएफ हान्जाया आरोबाव 5 बोसोर थाबावगोन होननानै खिन्थु दिनै नुबाय बिपिएफ हान्जानिफ्राय सानफा एफा दिनै रिसेन्टलि सेन्ट्रेल लेभेलनि 3 जि बिसोरनि लिडार बे लिडारा रिजाइनेसन होबाय। आङो बुंनो सानो जे मोनसे समनिनो खोब शक्तिशाली बियो पलिटिकेल पार्टिमोन खिन्थु दिनै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया शक्तिशाली जानाय लोगो लोगो बिपिएफ हान्जाया लासै गैया जालांनो हमदों
आं बेखौनो खावलायगोन आरो बुंनो सानो जे जाय बिथांमोना रिजाइन होबाय बिथांमोना जाहाथे जोंनि रिजिनेल पार्टी बे रिजिनेल पार्टीफोरावनो बिथांमोना जाहाथे हाबफैयो आं बिथांमोनखौ गुरैयै खावलायगोन खारन जों जोंनि बिथाखौ थिग खालामनो थाखाय जोंनि ओनसोलखौ थिग खालामनो थाखाय जों जोंनि रिजिनेल पार्टीखौ थिग खालामनांगोन स्ट्रं खालामनांगोन गतिके आङो बिथांमोनखौ गुरैयैनो वेलकाम जनायो आरो बिथांमोनखौ आं गुरैयैनो जों बयबो बरायना लानो गोसो जादों आरो फैबाय थानाय समाव UPPL हान्जाखौ आरो बिटिआर ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननाय नैबे UPPL जि राजनिति दोलो बे दोलोआ जोंनि समाजनि थाखाय जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे शक्तिशाली हान्जा जानो थांगासिनो दङ खारन जों मिथिगौ जे BPFआ खोमानानै गालांनाय MP बे MPखौबो UPPLआ लाबोफिनबाय BPFआ खोमानानै गालांनाय बे रायजो सभानि MP बेखौबो UPPLआ लाबोफिनबाय गतिके जोङो गोग्गानाय मोनदों जोङो साबायखर होनांगोन जोंनि मानिजाथाव लिडार प्रमद बर' बिथांखौ खारन बिथांनि नाजानायावनो जोङो दिनै दिल्लीयाव जोंनि जि नांगौ जोंनि जि समस्या बे समस्याफोरखौ दिल्लीयाव बुंनानै लाहैनो हानायनि जि मोनसे सुबिदा बे सुबिदाखौ दिनै मोनफिनबाय दा बेखायनो दिनै बेबायदि मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोंनि UPPL हान्जायाव गोबां बेबायदि राजनिति दोलोनि व्यक्तिफोरा जयनिं जानो थाखाय लाइन जानानै दङ गतिके नोंथांमोना नुगोन साननैसोनि उनाव रायजोफोरनि जि गेजेराव बिथांमोना बबे हान्जायाव जयेन जायो गतिके आङो UPPL हान्जानि सासे मेम्बार जानानै जाय बिथांमोना रिजाइनेसन होदों बिथांमोनखौ आङो जोंनि हान्जायाव वेलकाम जनायदों आरो आङो फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ ज'यै खामानि मावनायाव हेफाजाब आरो मदद मोनगोन आं बेखौ मिजिंथियो